Hello everyone, good evening. आसा खालामदों नोंसोर बयबो मोजाङैनो दं होननानै आंबो मोजाङैनो दं। नोंथांमोनखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय आंनि चेनेलाव फिन खनसे बरायफिननाय थाबाय। लोगोफोर, दिनैनि ब्लगानो जाबाय जों गामियाव माने हाबा दं आरोना, हाबा माने आतमंगल दङ। ओमफ्राय दा जों बेयावनो थांनो ओंखारबाय आरोना लोगोफोर। आंनि आतमंगल जानो थांनायजों लोगोसे नोंथांमोनखौबो लांफानो होननानै सानबाय। थौदो बिदिब्ला नोंथांमोनाबो आंजों लोगोसे। लोगोफोर, जों दा थांनो ओंखारबाय आरोना, आब'मोनजों जमा थांगोन। ओमफ्राय नै फिसालाफोराबो, ओमफ्राय आब'मोनहा देखायनाङा होनदों आरोना, ओंखायनो आं देखाया, उनाव देखायगोन आरोना लोगोफोर। लोगोफोर, जों दा हाबाथिलि मोनफैबाय, हाबाथिलियाव मोनफैबाय आरोना जों हाबानि माबायाव। लोगोफोर, नायलांबाय थादो, आङो जा एसे देखायलांनो हायो बेखौनो आं नोंथांमोननो देखायलांनोसै। ओमफ्राय गामिनि हाबा नालाय खामानिबो एसे मावनानै होनोसै ओंखाम जाखांनानै। ओमफ्राय बे हाबाया नोंथांमोना सिनायगोन खोमा, बे आगैया माने बे जाय जादों हाबा जादों बिनि बिनानावा मोनसे, बेहाबो इउटुब चेनेल दङ, रैरुब नामाथाय, रैरुब बर' ना मामोनथाय, आं बारा एसेबां मिथिया बे आगैनि ब्लगखौ। आंनाव गैया आरोना बे आगैनि माबाया, आं माने मोननाय जायाखै बिनि लिंकखौ। लोगोफोर, ओमफ्राय दा जा एसे देखायलांनो हादों बेखौनो नायलांदो आरोना लोगोफ्रा। भिडिअखौ जोबजासिम नायलांदो, भिडिअखौ जोबजासिम नायगोन होननानै आं गोसो गोरबोनिफ्राय आसा फारिनाय थाबाय आरोना लोगोफोर। नायलांबाय थादो। दायो ओंखाम जानायाव हाबफैनोसै। दायो नै ओंखाम जानायाव लाहार फाहार, आं एसे खामानि मावना होनोसै, मानो होनबा